मुङा मुर्सि जोहोलाव बसुमतारी आङो चिरांदुवार एसटि मोर्चानि आङो आफादगिरि दिनैहाय भारतीय जनता पार्टी चिरां डिस्ट्रिक्ट युवा मोर्चानि मोनसे सावरायनाय हाबाफारि दंमोन। बे हाबाफारियाव जोङो जयनिं हाबाफारि लाफादों। बे जयनिं हाबाफारियाव दिनै जोंहा गासै 300निबो बारा जोंहा जयनिं खालामनो हादों। बिथांमोना भारतीय जनता पार्टीनि माखासे मावनाय बे आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै भारतीय जनता पार्टीयाव जयनिं जाफैदों। फैबाय थानाय समावबो आरो जयनिं जाबावगोन जों बेखौ मिजिंथिदों। बबेनिफ्राय बेसिबां फैदों? दिनैहाय जोङो फ्राय जोंनाव गासै एरिया नायनानै जों जयनिंखौ खालामदों। माने आस्राबारि देवस्रि आस्राबारि टु देवस्रि ओमफ्राय खुंग्रिं रानिखाथा बे साइडनिखौ जों जयनिं लाग्रोदों। ओमफ्राय आरो माखासे खना खनला दंबावो जोंनो खोथा होनाय दङ। बिथांमोनखौ जों उनाव जयनिंखौ लालांबाय थागोन। बबे दोलोनिफ्राय बेसिबां हाबफैदों? दा बेवहाय BPF निफ्राय फैदों, ओमफ्राय UPPL निफ्राय फैदों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैदों। दा दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव जोंहा स्टेटनि युवा मोर्चानि प्रेसिडेन्ट आसामनिया फैदों बे जयनिंखौ लाहोनो थाखाय। मानगोनां जोंना सिदांसु अंकुर बरुवा। दा बे जयनिं प्रग्रामखौ बेनो लाफैदों। दा जोंहा स्टेटनिफ्राय मानसि फैलायलायनानै जोंनि बे जयनिंखौ बिराद मोजां मोनलांदों। दिनै 300निबो बारा बाहाय गुबुन गुबुन पार्टिफोरनिफ्राय UPPL निफ्राय BPF निफ्राय आरो गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय बाहाय जयनिं जाफैदों। बिराद मोजां मोनदों जों जिहेथु जोङो BJP पार्टिखौ चिरांदुवाराव देरहाहोनांगौ होननानै खामानि मावगासिनो दङ। बेखौ मोजां मोननानैनो पाब्लिकआबो दिनैहाय आसा खालामनानै खामानि मावगोन होननानै जोंनाव जयेन जाफैदों। आरो लोगोसे इयुनावबो जोंहा जयनिं लानांगौ बहुद दङ, जों लालांबाय थागोन। ओरैहाय दादगारि खुंग्रिं चिरां बिदि जोङो फारि फारि लालांगोन प्रग्रामखौ। আজি আমার ভারতীয় জনতা পার্টি যুব মোর্চা কাইজিন সভাপতি সম্মানীয় শ্রী অঙ্কুর ডাঙরিয়া এটা বিশেষ কারণ করে এটা বিশেষ প্রোগ্রামের কারণে যাব তেখেতক আমার সরকার কাছে শুনি থাকিব।